जेबो हाथारला आं किडनिखौनो लाखिदो नङाबा आं माने हौवाखौ बाइकखौनो नोंसोर सानथाम डेट होबाबो आं सानथामावबो इखिनि फैसाखौ दिहुननो हानाय नङा सार। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ मा होनदों ना? इन्ट्र' भिडिअआवहाय जोंहा जिथुनाखि बिनानाव जिथुनाखि हस्पिटालाव दा जोङो गोबां डनेसननि थाखाय गोबां खाथिबोगासिनो बा हान्थिबोगासिनो, बिथांनि थाखाय जोङो लाजिया फांजिया बयनावबो रायजो राजानाव थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो जोङो बुथुमबोगासिनो नङा होमबा? दिनै बिथांनि हस्पिटालाव फैसा पे खालामनांगौआ जाहैबाय नङा होमबा? टटेल माबाजोंहाय 6 लाख प्लास जानानै दङ, 6 लाख प्लास जानानै दङ। दा बेवहाय जिथुनाखि जोंहा नैबे सासे ब्रादार इउटुबार नङा होमबा, बियो गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया ओरैबायदि बुंबाय जे बै नानिया मा बुंदोंमोन नैबेखौनो थाल लायालासिनो बियो मा बुंखो, आखायाव 5 लाख थाखा दङनो। ना बे 5 लाख थाखाखौ नोङो हैदोंमोन नामा? 5 लाख थाखाखौ नोङो हैदोंमोन हो? जेन आखायाव 5 लाख थाखा दङ। मानसि जाम्बा मानसि बेलाय माबा मा होनो बेखौ, बिदि मानसिया मा होननांगौ बिदिखौ, ओरैबायदि जाम्बा, आंखौसो जाम्बा लायनो। दिनै बिनानावा मा होनदों, गावनि फिसायनि थाखाय किडनि फाननानैब्लाबो फिसायखौ लांनो होननानै ओंखारदों। होमबा 5 लाख आखायाव दङब्ला गावनि किडनिखौ मानो फाननो गोनां? हो? बे 50-60 हाजारखौ जेन'ब्ला 1 लाखखौ बियो गामियाव दाहार दुवार हा फाननानै बियो लांनो हाया नामा हौवाखौ? रायजो राजानाव मानो बिनो गोनांमोन? बा 1 लाखखौहाय हा बन्दक होनानै बा 50 हाजारखौ हा बन्दक होनानै बियो मा गावनि फिसायखौ लांनो हाया नामा? आखायाव 5 लाख थाखा दंखायोबा। ओरैबायदि माने जाम्बा इउटुबार, माने जेबो गुदि गैया बिजौ गैया, जेबो मिन्थियालासिनो माने हाखु दाखु। आखायावबो 5 लाख थाखा दङ। बेनिफ्राय दा डक्टरफोरा बुंबाय मानसिखौ न'आव लांनो हासिगोन होननानै, नाथाय दा फैसाया 5 लाख जानानै दङ। माने आखायावबो 5 लाख थाखा दङ, आखायावबो 5 लाख थाखा दङ। बेनिफ्राय एसे फैसा गैयिनि थाखाय आं आंनि हौवाखौ बायख'नो हायाखै। लोगोफोर, जिथुनाखि नैबे इउटुबारा खेबगां इउटुबार, माने गांगा थफा इउटुबार, आंखौसो गावनाव अमा आदार होनो लिंहरबाय। जोङो बेसेबां स्टार्टिंनिफ्राय बा बिथांखौ हेफाजाब खालामबोगासिनो, बिथाङा गेजेर खन्द'आव फैनानै गुदि गैया बिजौ गैया बेफोरबायदि रायजोनि सिगाङाव फोसावना होबाय। ओमफ्राय गावनि गोरोन्थिखौ गाव निमाहा बिनो नागारै माबा उल्थासो बुंबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लालाय। एसे गोरोन्थि जादों आरो ना, आंनिया माने 5 लाख नांगौमोन बे बाजिनो। बेनिफ्राय आङो दोनोसो होनना बुंखांना लादो। आंना भिडिअआ एसे बोरैबा मिस्टेक जाहैदो। दा बे क्लिपखौनो माने एन्टनि नार्जारि ब्रादारा भिडिअ बानायदो आरो ना। मा गोनांथि बे फिसा मोनसे माबाखौनो बे टाइटेल डिसक्रिपसनाव होनाय फंसे बाथ्रा बुंनायखौनो भिडिअ बानायनांबाय नङा, आङो कन्टेन्ट मोनखायाखै नामा? थाद जाला। दा बेफोरबायदि फिसा फिसा मोनसे मोननै एसे मिस्टेक जाखायो आरो ना, बुंनाय टाइटेल लिरनाय माने उखामखा टाइटेलफोर लिरनाय जायो, बेनिखायनो एसे मिस्टेक जायो। नोंनाव मालाबा जागोन आरो नोंबो लाइफआव मोनसे मिस्टेक खालामफायगोन, बेबायदि जायो आरो ना। बेखौनो भिडिअ बानायनांबाय नोङो, कन्टेन्ट मोनखायाखै जाला ब्रादार। खामानि मोनखायाखैब्ला आं मोनसे खामानि थिनदो। जानि बारियाव अमा माथामसो फिसिनाय दोङो, बेयाव अमा आदारनो फैग्रा खालामनो माने हाजिराखौनो आङो 300 हरगोन आरो ना, हाजिरा। दा कन्टेन्ट मोनखायाखै, नों मोनसे फिसा डिसक्रिपसन टाइटेल एसे बुंनायाव नोङो माने भिडिअ बानायदो आरो ना। नोंखौ जाम्बा सोंगोन मानसिफोरा, एन्टनि नार्जारि। खोनाबाय दा, जोंहा गांगा थफा खेबगां दिप इउटुबार ना मा होनो नामा, बिथाङा मा होनलांखो, माने कन्टेन्ट मोनाखैनो, आंहा कन्टेन्ट गैया जाहैबाय। आङो बिनि गोरोन्थिखौ नुनानै जों एथ'ग्राब खस्थ' खालामबोबाय, रायजो राजानाव एसे एनैब्लाबो जा हायो बिथांनि बेमारिनि थाखाय बुथुमबोबाय, लाजिया फांजिया नङा होमबा। दिनै बियो मा होनखो, माबा कन्टेन्ट गैयानो, कन्टेन्ट मोनाखैनो, गावनावसो अमा आदार होनो लेंहरबाय, सानसेयाव 300 थाखा होगोननो। बेफोरखि बुजिनाय इउटुबार, नोङो बुजिनांगौब्रा। नंमारगौ, आंना गोरोन्थि जादों नङा होमबा, आंनानो गोरोन्थि जादों होननानै नोङो साननानै लानानै जेन'ब्ला बुंनांगौ, रायजोफोर आंना गोरोन्थि जादोंमोन, आंखौ निमाहा हो होननानै नोङो बैफोरबायदि भिडिअसो बानायनांगौ। माबा उल्था माने कन्ट्रभार्सि खालामनोसो माने भिडिअखौ बानायबाय बियो। मासि खेबगां इउटुबार नोंलाय,
आङो नोङो मा कन्टेन्ट लाबोयो नों मा कन्टेन्ट बानायो ना नों सोरनिबा बायदिसिना भिडिअ लानानै फैयो बा सोरनिबा फटकनि भिडिअ बानायो नोङो आं बेफोरनि सायाव नोंहा मा कन्टेन्ट बानायो आं बेखौ जेबो बुंनो थाङा खिन्थु नोङो नोंनि गोरोन्थिखौ नोंनो मिन्थिखानानै नोंनो माबानानै दिनैनि दिनाव आंजोंसो माने एकदम बुलायलायनो बा दानलायनो सुलायनो कन्ट्रभार्सि नांलायलायनोसो ओंखारबोस्राबाय होमबा बेफोरबायदि इउटुबारखौ मा होनगोन रायजोफोर हो गोरोन्थिया दे सोरनिमोन रायजोफोर नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै बुंदो जे गोरोन्थिया बे दिप बादुला ना नामा दिप बादुला बिनिमोन ना बले जिथुनाखि आंनि गोरोन्थि नोंथांमोनानो कमेन्ट खालामना बुंदो दिनै बियो बुंबाय ना आं बेखौ कमेन्ट खालामदोंमोन रायजोफोर नोंनि माबाया थाम्बनेलाव लिरनाया गोरोन्थि जादों होननानै कमेन्ट खालामदोंमोन आं नाथाय बियो बुंदों माने हाखु दाखु जादोंनो फाग्ला नोङो बुंबाय ससे फिसा क्लिपनि थाखाय भिडिअ लाबोनो गोनांथि गैया नों मिथिगौ ना हा दिप बादुला नों मिथिगौ मोनसे फिसा मिस्टेकनि थाखाय मा जायो मानसिया हा मोनसे फिसा मिस्टेक मावोब्लानो दिनै बिथांनि थाखाय बेसेबां हालाय हाफाय नोंहा खुसिसो मोनदों बेहा माने खुसिसो मोनदों दिनैनि दिनाव नोङो नोंनि बे भिडिअ हगारनायाव कमेन्टआव थांनानै नाय नोङो लाजिनो रोङोबा बा साननो रोङोबा नोङो बुजिनो रोङोब्ला नोङो बै नोंनि कमेन्टआव थांनानै नायदो बखा दुनियानि जाम्बा होनब्ला जाम्बालै नोङो दिप बादुला नामाबो दिप बादुलानो बादुला नालाय बादुला हा दुनियानि लरग बर' नंगौना नङा बेयो आं दाउटसो जाबाय लोगोफोर ओरैबायदि माने गावनि मिस्टेकखौ गाव मिन्थिखानानैबो मोनदांखानानैबो दिनैनि दिनाव आंखौसो माबा अमा फिसिनो मोनसे फिसा मिस्टेकआ बयहाबो जायोब्रा आं नोंखौ बै थांनाय भिडिअआव जेबो बुङाखै आं नोंखौ जास्ट फोरमायना होदों बा बुंना होदों नोंनि बिदि रं जाबाय गोरोन्थि जाबाय होननानै आरो आं नोंखौहाय बैयाव बुंदोंमोन बिनि थाखाय नोङो क्लियारिफिकेसन मोनसे भिडिअ बानायनानै होननानैसो बुंदों नोङो भिडिअखौ चेक खालामालासिनो बैफोरबायदि आंखौसो अमा फिसिनो बुरबक मुर्ख नोङो आंनाव फै नोंनो 500 थाखा हरगोन आं दिनाव नोंलाय मा 300 थाखा हरनो दुनियानि जाम्बालै नोङो बबेहाय जानानै देरगोमानाय नोंलाय मा जाना देरगोमानाय कन्ट्रभार्सि खालामनोसो फैबाय बियो लोगोफोर रायजोफोर ओरैबायदि माने जेबो मिनिंलेस जेबो गैया आरोखि दा बेजों आङो बेफोरबायदि भिडिअ बानायलायबाय थायोबा बयबो आंखौ माने बेजोंहाय कन्ट्रभार्सि इउटुबारजों इउटुबार बर'जों बर' दावराव दावसि इउटुबारजों इउटुबार कन्ट्रभार्सि बा नांलाय खमलाय बिदिल'सै होननानै जोंनि रायजो राजा नायगिरि बिथांमोनाबो नायनो मोजां मोननाय ना बेफोरबायदि रावखौबो बुंगोन नाथाय दिनै जोङो कन्ट्रभार्सि खालामनो सानाखैमोन नाथाय बिसोर बेफोरबायदि बुंबाय आङो बेखौ इसे आराम बुंदों गोरोन्थि जादों नोंना रं जादों बा नोङो 5 लाख नांगौ होननायाव 5 लाख आखायाव दङ होननानैसो बुंदों दिनै मानि थाखाय जोंहा बे बिनानावा बेमारिनि हिनजावा नङा होमबा माइनु स्वर्गियारिया बियो मा बुंदों गावनि फिसायनि थाखाय किडनी फानगोन आखायाव 5 लाख दङब्ला अबे अबेयाव मानो थाखाय किडनी फाननो ओंखारखो स' लोगोफोर आङो बारा गोबाव खालामनो सानला नोंथांमोना गोरोन्थिया सोरनिमोन बा बुंफ्लांनाय सरिखौ निमाहाखौ सोर बिनांगौ दायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंदो थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय